खोन्थानो गोसो जायो जों सैथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जों हिनजाव बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै आजावनांगौ तेलेंगाना रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलार साबजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै ज' लोगो नांनानै जे सावथालफोरजों जोंनि बर' न'खरफ्रा सावजानाय गामिफ्राव थांनानै बा जोंनि रायजो राजाफ्रा जेराव रेलि थानो गोनां जादों बा केम्पिंआव थानो गोनां जादों बिथांमोनखौ खबर लाहैनायजों लोगोसे सासे सावथाल सुबुङा बोरला लानानै बा आखायाव बोरला थिर लानानै दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गिलु बालुयै माबोरै हुमखि होदों बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंग्रो आमदम सान्ताल हपन कना चे लाहाते लेकाय कि बुझौ कदा चे आ सार साब कते आम चला आराम तुइ गय का नेतारा जुग्रे तो नहा जुग्रे तो ओलो पढ़ाते ओलम तेबुन हराव दड़ियो का उबा मायाम रे तो सीधा कन्हुआ मायाम मिना बोया को तो चे पेतंगी उका चे खली हंडी न्यूते हुई आसे चे खली 30 जून मनाव कते खली हुल दिवस मनाव कते हुई आसे बाम पढ़ाव लेन खाय तो चे हो बाम चिका दड़िया तिजा जुग्रे खली मेल लेखाय हनी एड़े बुना न्यू एड़े बुना चे कलम जदि बाम साब लेखाय अब संताल समाज तो का डुब की तहे ना होना तो ना हुल मारे नो आसार बकी कते कलम कागज ना जटे त बुन पे आर संताल समाज बदलत बना जत को हुल जोहा दहाय बै दिसपुरनिफ्राय सानै मन्थ्रिफोर फैदोंमोन दे गुवाहाटि दिसपुर फैनानै डिसि-एसपिफोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोननि बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थाग्रोनो नागिरदों गरम जाद्लाबायना दे थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उपाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेतु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन नोंसोरखौ जान्दाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांनानै थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि लथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जाजाय मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय मथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आराम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आराम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आराम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाया थागोन नालाय गोबां पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय आदिबासिफ्राबो गियो
आदिबासिफोरनिखौबो जों बुंना फैयो दे पुलिस पेट्रलिंआ बुंना फैयो मोननै खेबाव हाबोदों आदिबासिफोरनावबो दा जोङो आंबो दा नै दा बर'फोरनाव बेनो प्रथम आरो दंबावो बेहाय थांगोन जेबो मालायनि खोथा दाला जादों माबा मोनसे उफाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै माबा मोनसे घटनायाव जानानै थांबाय नङा होमबा आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेबस्था खालामगोन दे आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ मिथिबाय नङा होमबा आदिबासिफ्राव मोननांगौ बर'फ्राव मोननांगौ आङो बुंबाय औ दा बेनो बिसोरबो बिदिनो जादों जोंहाबो बिदिनो जादों मा खालामनो दे जाबाय बेखौ गोसोखांनानै बुंबा बोरैबा जाबावो जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फ्रि ओरै फालफिनावसो जोङो बावदाव खांना खानाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना खोन्थानो गोसो जायो थिन सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जों हिनजाव बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै थांफिननायाव जाहाथे जेबो खहा जाया आगोलनि बादि थाबसिननो मोनो बिनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आङो जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए दंफैयो जों रायज्लायदों अन्त'थे मा खरसा जायो जागोन जों खिन्थु मानसिफोरखौ परिबेस थाहोग्रोनांगोन ससियेल मिडियायाव बिराद माने गोसारदों थ' बेनिखायनो आङो बेखौ क्लेरिफिकेसन लाबोनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों आङो नोंथांमोनखौ देखायगोन कि भिडिअखौ आं माला आपल'ड खालामदोंमोन नै बेनो जादों आंनि गुलाबसान हेम्ब्रम पेजआ बेवहाय सानथालियाव हगारो आङो ओमफ्राय नै बे नायदो बे बोरला थिरनि बे भिडिअखौ नायदो नै बिनि कमेन्ट्सआव नायोबा बेवहाय नायदो 29 विक्स एग' नुबाय दा नै नायदो बेखौ नायदो 29 विक्स एग' ओमफ्राय बेवहाय आङो बेखौसो बुंदोंमोन कि जोङो सान्थाल हारिया माने बोरला थिरफोरखौ बाद होनांगौ दानि जुगाव जोङो कलम कागजफोरखौसो बेखौसो आखायाव हमनांगौ बेखौसो बे होननानैसो आङो भिडिअखौ हगारदोंमोन थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननाव आङो खावलायो ओमफ्राय जाय निउस चेनेलफोराबो बेफोरखौ हगारदों बिदि हगारनो नाङा मानोना दायो बिदि दावराव समाव आरो बेबायदि माने अराव आरो बिदिनो थाव लुनाय बायदिसो जादों थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो आङो बिदि गाज्रि जेबो बुङाखै अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय जोंहा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलार सारजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै बै जोंनि बर' रायजो राजाफोरनो गामिफ्राव थांनानै बा दुखु सैनांनाय गामिफ्राव थांनानै माबायदि खबर लाहैदों बिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो बै सावथाल सुबुङा दि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा बाथ्रा बुंदोंमोन थारैनो मोजां बाथ्रा ना गाज्रि बाथ्रा बिनि सायावबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब